बेदरा गोथाव बेदरा गोथाव मा बेदर इयो मा बेदर अमा ओमफ्राय बे मा मैथा बे मैथा ना बेलाय आलु बे दालि बे मा सबाय बिमा मा होनो बेखौ सबाय सबाय बेदरा गोथाव जादोंथ' जाजोबदो गारनाङा दे जय हिन्द आं दा बे समाव काजलगाव मा नाम नोंना नोंनि नामा मा नाम अ ओनसेम हा ओनसेम ओनसेम मा गामि नोंनिया मा गामि हो ओइथिं गोजानाव बेलाय बेयो बेयो सोरो बेयो बाबु नानि बाबु नानि बाबु नों आंखौ मा जायो आंखौ मा होनगोन नों आदा हो नों ओंखाम मोनजागोन ना मोनजायाखै ओंखाम मोनजागोन ना मोनजायाखै ओंखाम मोनजाबाय नोंनाव फैसा गैगोना गैया फैसा दङ मिथाइ बायना जानो जेबो गैया न'आव सोर सोर दोङो न'आव सोर सोर दोङो दङ आइ दङ औ आइ दङ ना बिमा दं ओमफ्राय बाबुबो दङ बाबुबो दङ न'आव अ नानि दङ दादाया नानिबो दंबयो औ ओमफ्राय नों दा हराव बहा थागोन हराव न'आव थाङो औ न'आव थाङो नोङो ओमफ्राय दा नोङो जेबो साहा मिथाइ दै मोनलोंना मोनलाखै मोनलाखै नों फैसा सिनायगोन ना सिनाया फैसा सिनायो सिनायो सिनायमारो ना नों ओंखाम उखैदोंना उखैयाखै उखैद' ओंखाम उखैदो हा नों मिथाइ बायना जानो रोंना रोङा मिथाइ बायना जानो रोंना रोङा जायो मिथाइ जायो आं बायना होनांगोन ना नों बायना जागोन आं बायना होनांगौ ना नों बायना जानो नों बायना जानो रोंगौ रोङा खोमा रोंगौ हा रोंगौ नों फैसा सिनायो नोंखौ सोरबा थगायबालाय नोंखौ सोरबा थगायगोन नामा नों नैखौ सिनायो बे बेसे हा बे बेसेबां 200 सिनायो दिजुलि बे फैसा सिनायो 500बो सिनायो 500फोरखौ ना सिनायो 500बो सिनायो हा बिमानैयो नै बेसे इयो सिनायो बेसे इयो ओमफ्राय नों मिथाइ बायना होबालाय नैलाय बे बेसे बेलाय बे बेसे बेयो 200 बे 100सो सिनायमारो नोङो सिनाया खोमा नोङो बेलाय बेसे हो दे बुं बेसे बेयो बे बेसेलै खोन्था हा नोंनाव गैया थाइसेबो गैया नोंनाव मिथाइ जानोबो गैया ओमफ्राय नों बेखौ मा खालामगोन मिथाइ जागोन ना आइनो हैगोन हा आइनो हैगोन नोङो र' आंनाव बेसेबां दङ नायनि आं दे आंनाव गैला दस'नै थाइसेबो आंनावबो गैला बेखिनियानोल'सै नों बेखौनो लादो दे जागोन ना आंनावबो गैला नै खालिनि थाइसेबो गैला आंनाव जि दं बेखौनो हरगोन दे आं दे मिथाइ बायना जादो जागोन ना र' 300ल' दङ फैसाया नों मिथाइ बायना जादै दे मिथाइ बायना जादा सान्दुआव दे आंनावबो गैला नैखौनो लांदो सोरदोबा थगाय नों गाबो मानो गाबो बिनि बिजानाव थायो नों मानो होनना गाबो नङ नोंखौ नुयो नोंखौ भिडिअ नुयो दस' होनना गाबनाय नों मानो गाबो गाबना दे मानो गाबो दे खोन्थालाय मानो गाबो हा ओंखाम उखैना गाबो ओंखाम उखैना गाबो नामा नोंनो ओंखाम होगोना होआ मानसिफ्रा होआ हा ओंखाम होआ हटेलाव ओंखाम जानो फाय ओंखाम जागोन फाय आं नोंनो इखौबो होगोन दे ओमफ्राय नों ओंखामबो जागोन दे फाय आं होगोन फाय नों बेखौ लानो बेखौ ला ओमफ्राय नोंनो ओंखाम जाहोगोन दे फाय आं होगोन फाय आं फैसा होगोन फाय थौ इयाव नों बेदर जायो
बेदर जायोना जाया जायो नाबो जायो फाय फाय बेयाव फाय नों सिनायखायो दखानखौ सिनायखायो नोङो बे फैसाखौ सोरबा खावगोन दे दे रावनोबो ना दे थ' बेयाव थ' बेयाव फै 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 ओंखाम जा फै नैयाव फेनाव जिरायनानै ओंखाम जानांगोन दे दे बेनो ओंखाम होलाय जान आं होगोन दे फैसा ना दे बेनो बेदर जायोना बेदर जायो बेनो बेदरजों ओंखाम होलाय आं होगोन दे फैसाखौ दै गुसु लोंगोन नङा दै गुसु न बेखौबो लों नों दे गुसु बे दे लों दे नोंनि दे बेयो अ ओमफ्राय ओंखामबो जादे बेदरजों ओंखाम उखैदोंमोन हा ओंखाम मोनजागोन ना आखाइ सुनांगोन आखाइयाव सुनांगोन आखाइ सुनि फाय फाय आखाइ सुनि ओइयाव सुगोन फाय फाय अ ओंखाम जाबा आखाइ सुनांगौ फाय नैयाव सु अ नैखि फाय दे दे अ फाय अ बेदरजों ओंखाम जादे बरियानो इखौ लों अ बाना ला इखौ नों मोजां बाना ला लोंनो हायो ना गिलास नांगौ लोंनो हायो लोंनानै गिलास नांगोन र' गिलास मोनसे होलायनो दै लोंनो अ जा नै बेदरबो दोङो नै अमाबो दोङो नै बेदर नै जादे जाजोबथार दे गारनाङा जाजोबथार नोङो अ जा दे नै इखौबो जाजोब दे नै इखौबो जादे गासिखौबो जाजोब दे नै सबाय ओंख्रि सबाय बेदर अ गोजा औ फैदो बेयाव दे औ काजलगाव र बेखौ नुबाय थायोलै भिडिअ'आव मानसिफोरा हगारना होबाय थायोना नुबाय थायो बेखौ जा नोङो